खुलुमबाय गासै ख्रिस्ट हारि सिबियारि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर आंनि गोसो गोरबो जिउजों बे निताराम नार्जारी इउटुब चेनेलनि जानानै नोंथांमोन बयखौबो खुलुमनाय जासियो खुलुमबाय। अब्ला फै लोगोफोर जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो सोलोंनि। जोङो इसोरनि बोसोनखौ जों सोलोंनायाव जोङो बानो रोङै मेंनो रोङै जों जानांगौ। बेनिखायनो जों इसोरनि बोसोनखौ जोङो गुसुंथारै जोङो सोलोंनि। अब्ला नोंथांमोननि आखायावबो बाइबेलफोर दंबा लादो। दिनैनि गाहाम बोसोनानो जाबाय जहननि 8 बालाब 10 सिरि आरो 11 सिरि। गाहाम जहननि 8 बालाब 10 सिरि आरो 11 सिरि। जिसुनि मुङै आं फरायनि। अब्ला जिसुआ हिन्जावखौ बुंफिनबाय, नोंखौ दुसि खालामनो रावबो थालाङाखिसै? अब्ला हिन्जावा बुंफिनबाय, ओहो फोरबु, रावबो थालाङाखिसै। अब्ला जिसुआ हिन्जावखौ बुंबाय, आंबो नोंखौ दुसि खालामा, थां नों दिनैनिफ्राय पाप दाखालामफिनसै। जिसुनि मुङै आमेन। अब्ला आङो बाइबेलखौ गुसुङै बिजिरनानै होनायनि सिगां आङो नोंथांखौ मोनसे रिकुवेस्ट, अननानै नोंथाङा बे बुंनायखौ गाज्रि मोनाब्ला आं नोंथांखौ बुंनो सानदों। मानोना बे चेनेला गोदान चेनेल, अननानैहाय नोंथाङा भिडिअखौ नायगासिनो दङब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होयो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै होयो। बेखौनो आं नोंथांनिसिम गुरैयै गसर गाबबाय। अब्ला आङो बाइबेलखौ फरायनो होबाय। नोंथांमोना बुजिखाबाय। दिनै बेयावहाय बुंदों, जेब्ला जिसुनि खाथियाव फारिसाइफ्रा सासे हिन्जावखौ जिनारा हमजानाय हिन्जावखौ लाना थांदोंमोन, अब्ला बिसोरो थुबुर जानायाव बिसोरो गाव गावनि दिनैहाय उन्दै समनिफ्राय जेब्ला माने गावसोरनि पाप मावनायफोरखौ गोसोखांदोंमोन, अब्ला बिसोरो बिनिफ्राय गोसोखांनानैहाय बिसोरो बिनिफ्राय ओंखारलांदोंमोन। बे समाव जिसु ख्रिस्ट'जों आरो बे हिन्जावजोंल' थादोंमोन। गासैबो ओंखारलांजोबदोंमोन। बे समाव जिसुआ बे हिन्जावखौ बुंदों, ओइ हिन्जाव, नोंखौ रावबो दुसि खालामनो थाखाय थालाङाखैनो, एबा दायाव नोंखौ खोख्लैनो थाखाय रावबो थालाङाखैनो। बेबायदिनो हिन्जावाबो जिसुखौ बुंबाय, अह प्रभु, अह गुरु, रावबो थालाङाखैसै, रावबो थालाङाखैसै, गासिबो थांजोब्बाय। अब्ला जिसुआ हिन्जावखौ बुंबाय, आंबो नोंखौ दिनै दुसि खालामबा, थां नों दिनैनिफ्राय पाप खालामफिननो नाङा। जिसुआ बाख्नाय जाथों। ख्रिस्ट'नि अनलायग्राफोर, बिमा बिफाफोर, बिदा फंबाय आरो बिब' बिनानावफोर, दिनै सासे हिन्जावा दिनै मसेनि आयेन थानाय समाव दिनै बियो पाप मावदोंमोन, जिनाहारि बियो खालामदोंमोन। दिनै बेखौनो जिसु ख्रिस्ट'नि खाथियाव लानानै थांदोंमोन। नोंगौ ख्रिस्ट'नि अनलायग्राफोर, नाथाय मसेनि आयेनाव दिनै अन्थाइजों खुबैथारनो मोनोमोन बेबायदि मावग्राफोरखौ। नाथाय दिनै जिसु ख्रिस्ट'आ बे हिन्जावखौ निमाहा होबाय, दुसि खालामाखिसै। जिसु ख्रिस्ट'आ बुंबाय, थां नों दिनैनिफ्राय पाप दाखालामफिनसै। आंबो नोंखौ बुङो, पाप दाखालामफिनसै, थांदो गोजोनै। दिनै नोंथां आरो आं, जों सुबुं माहारियानो दिनै इसोरनि सिगाङाव पाप मावगासिनो दङ। इसोरनाव निमाहा बियो आरो पाप खालामफिनो। दिनैबो जों इसोरनाव निमाहा बियो आरो जों पापआव थांफिनबावो। बेसेबां जोङो पाप जोङो मावबाय थागोन? बेसेबां जोङो इसोरनि सिगाङाव जोङो पाप खालामबाय थागोन? दिनै मा जोङो गावनि बे बुहुमाव जोरजासिम एबा थांनानै थानायसिम थैजासिम जोङो पाप मावबाय थागोन नामा? नाथाय जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ निमाहा होखाबाय। गावनि कालबारि क्रुसाव थैनायजों बियो जोंनि पापखौ सुस्रांखाबाय। अब्ला जोङो दिनैहाय जोङो पाप मावबाय थाबावगोन नामा? बेबायदिनो बे हिन्जावखौबो दिनै निमाहा खालामबाय, थांदो नोङो दिनैनिफ्राय पाप दाखालामफिनसै।
जोङो निमाहा होनानै जोंनि पापफोरखौ निमाहा होजानानै दिनै जोङो सानफ्रामबो जोङो गले गले जोङो पाप मावफिनबावगोन नामा? नाथाय जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, थांदो नोङो दिनैनिफ्राय पाप दा मावसै। नोंथांखौ आरो आंखौ जों सुबुं माहारिखौनो दिनैहाय निमाहा होखाबाय, नाथाय जोङो पाप मावबावगोन नामा? ख्रिस्ट'ना अनलायग्राफोर, जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ कालबारि क्रुसाव थैनानै बियो जोंखौ बानखाबाय। जोंनि गासै गोरोन्थिफोरखौ, जोंनि दायनिगिरि जानानै थानायफोरखौ बियो जोंखौ निमाहा होखाबाय। मा जोङो आरोबाव जोङो बेसेन गोसा क्रुसाव थैनानै एसेबांबा बियो गिलु बालु क्रुसाव थैनायनि गेजेरावब्लाबो जोङो आरोबाव जोङो इसोरखौ जोङो इसोरनि सिगाङाव पाप मावबावगोन नामा? ख्रिस्ट'नि अनलायग्राफोर, अब्ला आङो इसोरनि बोसोनखौ आङो मोजाङै बुंनो हायाखिसै। आंनि इसोरनि बोसोनखौ आङो नोंथांमोननि गेजेराव आं गोलावथार बुंनो हानाय नङा, मानोना नोंथांमोनानो आरो खनसेबाव फरायनानै नोंथांमोनानो बिजिरदो आरो आंनि गोरोन्थि जालांनायफोरखौ थालांनायफोरखौ अननानै निमाहा खालामदो। जिसु बाख्नायजाथों। गोजोन्थों।